भारत माता की भारत माता की जनता पार्टी जिंदाबाद भारतीय जनता पार्टी जिंदाबाद बदलिया काय बीजेपी फायदा चुंगतन लामसागो नवागतদের স্বাগতম নবাগতদের স্বাগতম कुलिनो मीडिया बेरावनो हामबाय कखायसे आं आफ्राव आर 2025 मानदायो आं नय फेमिली प्राय 20 बुटा नखर आं मानदाय थारबे आं जयनिं दिनै बाद दगता आं दिनै तांगै आं जर जयनिं मा कखायसे बुबाग्रानो आं हामजाय गायनगे आं बुग्रानि जत तबनि जत ना हामदोगो आजिबो आं दिन बोथोरमो थमन खमाखाय आसके आं सामखायजा थां को कत खाय बसराबो सिनि सारा मानदाय आं दिनै जत लोकरनो आं काहांकनुसि कखाय अबसे जों गोबां मा आफद बिपद सुख दुख चिन जतनि दं ओ जागोन उदागो तमबा जारा लिडार हिसाबै दंनाय रक हा जेक्रि रन नायफैला काहांकाय जार जार जेमनि थांबायो दा पन्चायतनि कसायगाय जे पन्चायत दंनाय बंनि बर सामुसिमि खाय दं आं निजेबो एकजन पन्चायतनि आ दं चेयारमेन आं पन्चायत चालु चार बोसोर जरिया प्लास आंनि एकदम एक्सपिरियेन्स दङ जागाव गो जागोन कय मुं दंबा ना नों जुदि टिप्रासिनि हामफ्रायनायखाय गाय दाबो सानथा बीजेपी बाय टिप्रामो हते एलएसए हा तिन तांग बीजेपी टिप्रामो थाय बीजेपी बाखांना जब नांगे बेले ते टिप्रासा दिल्ली से नुगु दङ यूट्यूब खुलका भिडिअ नाय हाय जत दिल्ली से बोलाय तगलाय गो अब हाकि चिप टिप्रासिनि हामफ्रायनाय दाबो मासो आनि पापनि आमसायो जत जनता तंनाय रक हा दिनै मोदीजीनि नेतृत्व नकमांखा हा पन्चायत टिप्रामो थरक नायखुलि नगरखा र सीपीएम हिनै बादिल खायजे गेनाबले कांग्रेसनि बादिल खायजे बले टिप्रासारनि बनो रजागो किन्तु रना सबा मोदीजी नेतृत्व बीजेपी सरकार भारतीय जनता पार्टी दिनो आइसा बबि मुखकरि परिबारनो बनक मानतो हिनै रेखा दा सानथाय आयुष्मान भारत खायरे जाखुं निनि पीएम किसान गोबां मा खायरे दं किन्तु तांगैले टिप्रासा दिप्रायमगै हिंसा प्रकाश थायो बोलाय तगलायनो नांबा नाथाय बुजुबो सायमोनो हामजा मुरका हामजा फायनाय नासले मुरका तेबो सत्रु बारिनाय अमनो आं आनि कासिना मेसेज होनाय जत आनि कक खनाय तंनाय तिनि खुंबारार नरक काहामकै वा सुबिनाय बाजि सुजु याकनो बेरे काहामके बो जागा यात्रि पेकेचानो आं केबनो केबनि बेरे सायानि बिबि हाबेनि सिबेन थानि कांग्रेस थानि किन्तु कखायसे जे सामु खाम फायनाय नों बनो सिमि लगदि आमबाय आसपसन आं नागो निनेमु आनि मुरुक बदे बर्मा आं आजि पार्टी ब्लेस कमिटिनि एक्स चेयारमैन गत मीडिया रंनो तिनी मानदाय मंडल बाय कबकजा पाटनी बाजारो तिनी कायसा योगदान सभा ओ योगदान सभा फाइमानजा फायगा तिनी टीटीआईडीसी नि एमबीसी बरंगनां विद्युत देबरमा ते मंडल प्रेसिडेंट अभिजित देबरमा ते स्टेट जीएस उपेन देबरमा ते बुरी बदल लक्षतन तंग ते सिकला बदल तंग जारा तिनी फाइने रंनो बरंगनो पाइफिला हामबाय তিনি ৩৮ ফ্যামিলিনি ১৫৩ ভোটার বিভিন্ন দল জাকারে তিনি বিজেপি বরক যত্ন সামিলিখা বরং পাইফিলে হামবাই কারণ নরক যত্ন সামিলি মিডিয়ার চিনি ভারতবর্ষনি যশস্বী প্রধানমন্ত্রী তাই চিনি হাস্তেনি মন্ত্রী বখরক প্রফেসর ডক্টর মানিক সাজি যেভাবে সামুংতাং দङ চিনি বরকনি বাগै যেভাবে ডেভেলপनि বাগै ও সামুंनो नाहारैनो তিনি বরক চিনি লগি फायबायका बसकांगो टीटीआईडीसी इलेक्शन ते 6 मास नि परे नंनाय मनि नाहारि बचिनि प्रोग्राम पूरा पारा कामी पूरा मंडल पूरा भूत जतन चिनि प्रचार उखा बसकांगो टीटीआईडीसी ओ सीपीएम ते कांग्रेस नो एक इंच फुनो संजाखाया चिनि गरम गनां ओ मानदायनि नो चिकनसा मसबिलाती आगिने टीटीआईसी दिन सीएम राधाचरण बाबू ओ तमने चिनि ताकुं खरां हाय सेरे बसावो इमां नुक दङ जे टीटीआईडीसी ते फायनाय ओ जीवन तरं इमां तानुक दिक कारण सीपीएम कांग्रेस टिप्रासरक खि सेलेंका राधाचरण बाबू ते जितेन बाबू टिप्रासरक नरकनि लगे गरै इमां तानुक दिक 100 बছর पुनः नरक इमां तानुक दिक कारण बसकांगो टीटीआईडीसी नि इलेक्शन सिनि बीजेपी गवर्नमेंट फायनायसे एक फुटा पुनो मांगलां नरक चैलेंज आं रिसाव राधाचरण बाबूनो चैलेंज रिसाव एक फुटा पुनो मांगलां नरक आबायना बागिनो बसकांगो जत तावबो जारा फायाको चिनि लगी फायाको बर चिनि लगी फायनाय बसकांनि एडीसी इलेक्शन सेगनो फायनाय जों एडीसी क्षमता फायदों बेले हामबाय बदल जाखरे थाके তিনি বিভিন্ন দল
CPM Congress বিভিন্ন tay party borok yakari phaika chini logi phaika boskango norgung noi chini dolo jotono phaile belai belai hambai